दैनि नाथि पिंकिया खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि मोजां हामलायनाय बावहरबाय। जों दुब्लियाव थांगासिनो दङ। जोंहा दिनै माइ गायदों, बेखौनो जों नायनो थांगासिनो दङ दुब्लियाव। हे बार नै जों सफैबायानो जोंहा माइ गायनाया मा मिनिबाय थादों इयाव गायगासिनो दङ। नोंसोरनो मालपुवा होआ उदैसो गबाय थादो खोमा इनोथ' दैया बुरजा जादो दुब्लिनि दैया उदै गयै गयै बा पिटलिबाय बायसा केनके आहिबाले केनके आहिबायसो खसखारे आहिबायसि ना बाबु बाबु माइ गाय निफ्राय बाबु सोरखो खुदै गजोबो गथ'यैनो उन्दुनो ओंखारदो बाबु माबा दिम्पि साथाखौ लाबो टिकु दैखौसो नायबाय थादों गथ'आ गासिगोन नै गां जाबाय थादों गलां जाबाय थादों खैजोन जादोलै हाजिरा माबा माइ गायग्राया 10 जनखा थांफाय इनो बाबुआ उन्दुगोन ना उन्दुआबा माबा जादों माबा खैथा जाखो 10ता जाबाय खोमा आंनिया नै हालायो गायनो सान्दुं गोसाना इनिखाय गलां जाबाय दं फैनि बाबा इनि सिथियाइनि गलां जोबो गथ'आ जाय दिपि माइ खाव थांनोसै फै ना पिंकि थौदो ना गाया मानो दे गायनाय बाहाय गायनाय दिम्पिया गायनाय दे दुगैखागोनसो गायनोबा गाय माबायाबो गायो मा होनो माने हायनारियानो गायगासिनो हायनारियाबो गायो माबायाबो गायोनो खौसेसि गायनांगोननो गाय यो गाय दे आं भिडिअ खामनि दे नां देरबा नायनो हागोन नोङो हे आलि सायाव गाखोनानै ए नाथि पिंकिनि माइ गायनाय नै आलि सानिफ्राय वा बाबुआबो गायनो वा बाबु गोलैगोन आवासो क्लाब बैसागो मोनालासो सैथो माखौ फायना लादो माबायावलाय टाउनाव थांनो मोनसिगोन होनना मिया गारियाव गाखोनानै थांनो मोनसिगोन होननानै सेंग्राखौ ग्लाब लादोंमोन हाया बेमारियानो थाङाबा बेमारिजों थांजायासै थांसैबा थौ हायाव गादो म आलि गाबाय थादो नोङो आलिया गोरलैथार दे बाबु उन्दुदो दे बाय जि लुगैदों
जि लुबैदो गथ'आ नै थांनानै दा बाय नै टाटा बाय बाय नै इउ बारे मिनि ना उन्दै ना नागिरला औ थांसै द' गुमोन दे बादे थांफिननोसै जों दा नै जोंनि दुब्लिखौ दिनैनो गायजोबनो सानदों मा जायो गायनो हायो ना हाया बिसोरो दा जादो दे हायनारि गाय फनखौ लांखानांगौ न'आव फैनानै मोसौनोबो दै दौबाय ओरैनो आब'आनो नायो दा आब'आ माइ गायहैदों नालाय बेनिखायनो आं दिनै दौबाय माइ गायग्राफोरा ओंखाम जाफैबायानो डाइनिंआवनो होनायसो जोबोद अखा हादों नालाय अखा गिदिरजोबो बेनिखायनो गायनायनि ओंखाम जादो माइ गसानै गायदोंना जाबाय आलु नांगौ बेदरनि आलु नांगौ बेदरसो नांगौ बेदर नांगौ नायनै गाबोन हो बेदर जानो फैदो माइबा गायाखै नै दैया अखा हानायजों दैया बुरजा जानानै जोंहा माइखौनो गायनो हादियासै जोबोद दै जाथारदों दै बोहैजोबनायाव माइखौनो गायनो हायासै हाखौबो लांफाजोब्बाय आरो गायनाय खिनियाबो गबलांजोबदों दैजोंनो दैमा बायदि जाथारदों नै मा खालामबावनो माइखौनो गायनो हादियासै एबार रुवानिफोरखौबो दै बुरजा जानायखाय खेदाय हरनायसै आरो बेखिनि साथामा न'नियानो गुबुनफोरना जा मोजां जादों मालाय जोंहासो गायनोनो हायासै दहाय फुङाव जा मोजांमोन दैयानो गैयामोन दसे अखा हानायावनो दैया बुंसारजोबनानै जोंहानि माइ गायनायखौसो लांजोब्बाय गासैबो थांजोब्बाय नै गायनाय खिनिया माइबो गायनो हालिया नालाय बाजैदो आब'दो नायथिंगासिनो मा खालामबावनो होननानै